जि गोथाव जाबायहाय लोगोफोरनो अनलाजों दाउजों अनलाजों दाउ संबाय लोगोफोर ओमफ्राय आङो संनाय एवनायफोरखौ लालायासै बुथारनाय आरि गोदानाय लालायासै आङो डाइरेक्टनो ओंख्रिखौ खिथिनोसै आं नोंसोरनो इसे देखायनोसै माबायदि संदों आं अनलाजों दाउजों मोनबायानो लोगोफोरनो गोलोमजोब्बाय जिबायसा गरमहाय लोगोफोर सान्दुङाबो सान्दुं बुंनाङा आरो अखा एसेबो गैया दुंनायानो दुंनाय ओमफ्राय जोंनाव लोगोफोर बेसेबा ना मोनदोहाय सान्दुं गोसायाव थैलाबायदो ना माखानो गोदाव सोराव ओमफ्राय आङो ना हमदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो ना हमनायनि भिडिअखौबो लाबोनाय जायासै आरो बे गरमनि जरावनो आरो मबाइल सबाइलखौबो लानो सोलाबाना ओमफ्राय नै लोगोफोर आङो अनलाजों दाउजों जि गोथाव संबाय आरो नोंसोरनो एसे देखायनोसै र' आङो नै लोगोफोर अनलाजों दाउजों जि गोथाव जाबाय आरो नै टेस्टि जि गोथाव जाबायहाय लोगोफोरनो अनलाजों दाउजों ओमफ्राय हांसोजों खुमब्रायाबो मोनखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै बेयो बिजाव जालिया आरो मैथाजों ना संहादो आइटेमानो आइटेम लोगोफोर गरमबाबो खारग'आ नै एकदम मेजेम गलांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै बिजाव जालियाबो एकदम नै सिजुबलायनाय एखे गरमथार ओमफ्राय आलासि फैदो आरो लोगोफोर बे गरमावबो आलासिफोरा फैनो मोनोना लोगोफोर जि बाखादोंमोन जोङो संनो साथाम संबाबो आगोर मोना लोगोफोर मोननै मोनथाम आइटेम नालाय ओमफ्राय दायो मोननै मोनखांबाय आरो ओमफ्राय मैथाजों ना मोनबावनांगौ दं आरो लोगोफोरनो नै इखौ ना खर'खौ बाथोन देनो होननानै एवना दोन्दोंमोन आरो ओमफ्राय इखौ बाथोन देनोसै लोगोफोर ओमफ्राय नै मा होनो हांसोजों खुमब्राजों जि मोजां मोनखाबाय आरो नै टेस्टिनो ओमफ्राय नै बिजाव जालिया आरो मा संबाय दङ मैथाजों ना ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय नाखौबो खावसे जानानै खावसे एवफ्रामना दोननोसै आरो नाया गोबांद्राय जागोन होननानै खावसे दोनबाय आरो नै आलासिया बिराद गोजाननि आरो लोगोफोर आलासिया जाना थाम थुम खामानि मावखायो नै बिबनांसो लोगोफोर ओमफ्राय ड्रेस पार्टिफोरा एकदम एखे आरो नायनाय बिजाव जालि ओमफ्राय बिबनां आरो बिबनाङा गामियावनो गोलैदों नालाय न' खाथियावनो गोलैदों नालाय ओमफ्राय बिदिनो जाब जुब मेख्ला सेख्लाफोरजोंनो फैयो आरो गोदान गानलाया ओमफ्राय ओरै बिजाव जालिनाबो सेम एखे दख'नाया नै आंनाबो सेम लोगोफोर खुन्थिसेनिनो दख'ना सिनायखागोन न'नि गोजान ना ओमफ्राय जोंहाना आइटेम माखा जाजोब्बाय आरो लोगोफोर एबार लोंनाय जानायनि जासिगोन फिसालायाबो दावरावथार